हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लागोन। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन आरो नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि आरो बे भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आखाइनि रेखा। बेयो मोनसे बड' ट्रेजेडिक मिउजिक भिडिअ। लोगोफोर दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्सनावबो होनानै दोनगोन। बे भिडिअआव स्टार्टिं महरै दङ महरसा बर' आरो अनसुमै बर'। बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन आरो दासिमहालागै बिथांमोना बे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होआखै। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामगोन अब्ला आं आरोबाव खनसे आपडेट खालामनो नाजागोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जेखि नार्जारि। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बे भिडिअखौ एक्साइटेड जानानै नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'दो। बे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनखौ होदों बिलिफां बर'। बिथांमोननि बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। बिथांमोननि बे गुसुं टिजारखौ नायनो थाखाय महरसा बर' प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे टिजारखौ नायनानै लाग्रोनो हागोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन। बिथांमोना बे चेनेलावनो भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होगोन। चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोसै।